Ini जायगाया Ukiragram Jogdei Mespara. Jogdei Mespara. बे रिपर्टआ मोननैबो नोंनि ना बे जाबाय फार्स्ट रिपर्ट 16/6 नि ना बे जाबाय 18/10 दिनै 28 तारिख 10 दिन सिगां बानायदों ना नोंनि आगोलाव मा दङमोन आंना गल ब्रादाराव अन्थाइ दंमोन ओमफ्राय मोनसे टिउमार दंमोन ओमफ्राय फायखाना क्लियार जायामोन मोननैबो 9 mm खमायदों ना पायखाना क्लियर जाबाय दाबो दाथ' जेबो असुबिदा मोना दा असुबिदाया एसे खमायदों आगोलनिफ्रायबो अन्थाइबो खमायदों गलब्लाडा आरो टिउमारा 9 mm खमायदों मोननैबो थोस दावखोबोनानै नै सयथिबो गङा वाइटथासार गोलाव गोलाव हाग्रानि नामा न'आवनि जाखोथाय हाग्रायावसो दं नै मथा मथि बे हाग्रा गोजानै लोगो मोनफैदों आरो हेल' एभ्रिवान बरायबाय बयखौबो जोङो दिनैहाय फिफा फिसाला खाथियावनो थानाय जिथुनाखि फरेन कान्ट्रि बेयाव बेरायफैदों जोङो भुटानावहाय दा जोंनाथ' खाथि जायो नालाय ओमफ्राय दा नै ओरैहाय भिउफ्रा जोबोद मोजां आरो जोङो दाख्लैबो फैखांबाय ओमफ्राय फिन दिनैबो फैदों आरो माने फैदावबा फैबाय थानो लुबैयो आरो ना खाथिखाय ओमफ्राय ओरैबायदि थान्दा साउन्ड पलिउसन गैया नेचारेल आरो ना जायगाफ्रा माने नोंथांमोनाबोथ' फैबाय थाखायो बयबो ओमफ्राय नै ओरैहाय जोंना फिसालाया मोजां ना जायगाया दा जों एसे बेरायफैबाय आरो ना फिफा फिसाला ओमफ्राय दसे थानानै थांसिगोन बेजों लोगोसे ओरैहाय एसे हादानथिंजायबो बेरायलाबायलांनोसै आरो लामाया याव देन्जारथारलै हाजोफ्रा बिराद मोजां नाय बिराद गोजौनिफ्राय खारख्लायनायनि आरो बेयावहाय खासा लामा दलाङाथ' बैयावनोसै खाथियावनोसै नै बिदि आरो बा दैया नै बेसेबांबा गोजौ आरो बियो बै थिखिनिनिफ्राय दै गबोदों आरो नै ओरै बोहैबोनानै नै बेयावहाय दङ नै फिसा बाज्रुम फैदों अयथासार गोजौनिफ्राय गोलैबोदों आरो बे दैया नै ओरैहाय गबोदों ओमफ्राय बेनो ओरै बोहैलांनानै नै ओरै थाङो आरो ओइनै दैया बिराद गिदिर आरो नै गिदिरैनो दङ दाबो ओरै थाङो नै बैयाव बाज्रुमदों नै बिराद मोजां बेरायनोहाय ओमफ्राय दिनैहाय बेरायफैबाय हानायखिनि एसे जायफ्रा नुवाखै बिथांमोना नायनो हागोन आरो नुग्राफ्राथ' नुखाबाय दा एसे देखायलांनोसै जायगाफ्रा ओरैहाय गेलेमफु टाउननि साहा मोनसे ब्रिज दङ आरो बे ब्रिजआवहाय बेरायफैनो हागोन दा आंबो एसे बेरायहैनोसै आरो नायलांनो हागोन फाइनालि मोनफैबाय आरो दलाङावहाय मानसिफ्रा फैदों आरो थांदों दा मानसि गैथ'आ आरो टाइमाबो जाथ'वाखै नालाय 4:30 5:00आवसो जायो नैबेयावहाय बिराद मोजां आरो बे ब्रिजआ फट' लाफैयो बेयावनो गोबां मानसिफ्रा नै ओरैहाय दैया बिराद मोजां स्राय स्राय बोहैदों बे लामाया ओरै थांबाय आरो ओइथिंजाय हाजो गोजौ गोजौ थांथारो फाइनालि हादान मोनफैबाय हादाननि लाइमुथि बाजार जाहैबाय बियो नै बयबो फानदों मैगं थाइगं ओरैहाय नै माने लकेल मैगं मोनसे गारि आरो ना ओमफ्राय नै ओरैहाय नाया नै मा ना मा फानखोलै से हाku mina iya hile salah aku bunuhnya sabaina sodogoi mi badiya sodogoi mina iya iti haku mina iya ora hokare ama ora mos haku mina iya ambang Zoma to sibil mina iya mi beliya bombo haku mina iya बरिया नैबे गान्दा गागेमा जानो मोजां एकदमबारे बाहाग फानदों नै 20 थाखा आरो मोजांथार थोड़ो हाकु मिना इया मी बढ़िया फुटी हाकु मोजांथार गोथाव
Sotogoy aku. Sorgoi. Sotogoy. Ambang semua sotogoy. Nah,